आं चिरां जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि लोगोसे आंजों दङ चिरां जिल्ला बिसानिनो मावफुं सोद्रोमा बिकास ब्रह्म। दिनैनि बे खौरांगिरि मेल लानायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जी टिभिआव डान्स इन्डिया डान्स लिटिल मास्टार सीजन 5 ग्रेन्ड फाइनालिस्टआव सहैनो हानाय जोंनि नवजित नार्जारी फंबायखौ जोङो बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिथांनो मिस कल बुनानै बिथांखौ जों देरहासार खालामनांगोन। मानो होनोब्ला बिथाङा जोंनि बर' हारिखौ बुहुमाव बयनोबो सिनायथि होगोन। बिथाङा जोंनि सासे बर' बिमानि आंगो फिसा, जों बिथांखौ अरायबो जों देरहाहोनांगोन। लोगोसे जोंनि बिसानि गोजाम आरो गोदान साफ्रोमबो आर्टिस्ट बिथांमोनखौ आं खावलायो जाहाथे नवजित नार्जारीनो भटखौ होनानै जेन बयबो देरहाहोयो। गिबियावनो फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि खौरां मेल लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय बावैसो सिगां जोंहा DID लिटिल मास्टाराव जे बर'नि आंगो गथ' सासे नवजित नार्जारीनो भट होनायनि हाबाफारि सोलिगासिनो दङ। बे भट होनाय हाबाफारियाव आं गासैबो जोंनि जिखिनि बर' माहारिफोर दं, पलिटिकेल राजनितिक समाजखान्थि समाज सिबि सुसुला धोरोम आरो रावखौ नेवसियाजासे जोंनिनो सासे बर'नि आंगो गथ' नवजित नार्जारीनो भट होनो थाखाय आं गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायहरनाय थाबाय। लोगोसेयै सिगांनिफ्राय जाय बिथांमोनहा नवजित नार्जारीनो भट होनानै देरहाहोबोदों बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं बावहरबाय। आं चिरां जिल्ला बिसानि जानानै बेखौनो आं खावलायनो लुगैदों, जाय बिथाङा बर'नि गेजेराव सासे आगोमा बर' जानानै दं, बा जाहाथे जोंनि बर' समाजावहाय बिथाङा बयनिफ्रायबो बांसिन भट लानानै देरहाबोयो आरो बिथांनि देरहानायानो जोंनि बर' हारिनि आगानसे आवगायनाय होननानै आं सानदों। आरो लोगोसेयै जोंनि गामियारि ओनसोलाव जाय बिथांमोनहा नवजित नार्जारीनो भट हरनो गोसो दं, नाथाय बिथांमोना बिथांनि नाम्बारखौ बुनानै भट हरनो रोङा। दा बेनिखायनो आं बुंगोन, जाय बिथांमोना गामियारि ओनसोलावहाय नवजित नार्जारीनो भट हरनो रोङो, जे बिथांमोना जाहाथे बिथांमोननि मबाइलाव बिथांनि नाम्बारखौ थुनानै जाहाथे नवजित नार्जारीनो भटखौ होयो। आं बेखौनो चिरां जिल्ला बिसानि जानानै गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय। लोगोसेनो माखासे खौरां बिजोंफ्राव मोननैसो भुवा नाम्बार ओंखारदों, जे रायजो राजाफ्रा बेखौ गोनो गोथो साननांगौ गैया। एक्सुवेलि बियो नवजित नार्जारीनि कलिं नाम्बार नङा, बिनि अरिजिनेल नाम्बारानो जाहैबाय 9152915246। बे नाम्बाराव नोंथांमोनहा मिस कल खालामहरनो हागोन नवजित नार्जारीनो। जोंनि गासैबो हारिमु मोजां मोनग्रा हारिमु सिबिसुला रायजो राजाफोरखौ आं खेबसे बुंहरबावगोन, जे नवजित फंबायनो गावनि बेसेन गोसा समखौ दानसे दोनथ'नानैब्लाबो सासे बिथाङा देरहासार जानानै फैनो हानायनि बायदि भटखौ होनानै होयो। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि आंनि खौरां मेलखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।